इधर आ माई जाबा ये में ब्लैक कर दो रेडी जमा सांजों नाय लाव ये तो चलेगा ये ले काम हो जाएगा तो ओवर हो जाएगा मैं देखूंगा लेवल मैं खड़ा हूं बोल के जा मेरे को कहां भी जाना हो सुशीलदा ए नखलि फैसा बानायगासिनो दं मैगं मुलि मा होनदों आंखौ नोंनि मैगं मुलि मेडिसिन गैया होनना मा खबर इदिट खालामबानो खनसेनो होखायो बे मोनसेखौल' बारा बुंबाय थानानै आं दै सोलोंदों आदा जानला मोनला नङा बेसेबां नांगौ जों बुङा जानला मोनला दा बुं नै बेवहाय माबादों माबा खालामगोन नै ओरै माबा हैगोन ओरै माबागोन नै माबागोन नै माबागोन ओरै माबाजोबगोन ओरै माबाजोबगोन नै ओरै माबागोन नै ओरै माबागोन सब माबाजोबगोन ओरै माबानानै माबाजोबगोन बेवहाय माबानायानो सोलिबाय थागोन उपाय गैया लागायनांसिगोन नोंनाबो इउटुब चेनेल दंना फैसा बेसेसो हाबखो हाबफाखै सार अ दे होमबा आंना 12 डलारल' नांगौलै एसे बुंना हो जागोन दे आदा मैथानिखौ चेनेलखौ साबस्क्राइब भिउस शेयार आरो माबा माबि खालामना हो गासिखौबो जागोन दे आंनि मिउजिकआ नोंसिनाव हाबफाजोब्बाय खोमा क्या बोला है बुढ़िया क्या है बोला क्या बोला है क्या बोला है मानसियानो मोगथाङावनो बोरैबा मुसुं खालाय सिनेमायाव बोरै मोजां एक्टिं खालामब्रा बेलाय मोजां नंखाथारा आखल गाज्रिखा अके रलिं एक्शन ओइ पेट्रला बारा जादों खोमा दां रेडी Silent. Roll camera. Action. Be back. Okay. Aku kasih kamu kena bikin jay. Babu rekonsin apa? Tulis kunci hai kan ini. Oh, on badai. Dah nak kena berapa? Sur sasi on boleh. Sur on boleh man. Sur on. Oh. रायजोफोर सिरि शुटिं लागासिनो दं बयबो बिराद मानसि जिरायनानै दं रायजोफोर रावनोबो दाखोन्था सिरि नायखुमाबाय था दावराव जानाङा आंबो दावराव जायाखै रायजोफोर नै बिसोरबो दलद नायना दङ नायग्रा जों सिरि बेयावनो शुटिं जागासिनो दं आयौ बैथिं दखरसे सानैसो दामब्रा माने बिथिं अर सायदों सिरि सायखुमादों रायजोफोर मोदायबो ओंखारो बे जायगायाव माने मिथिबाय ओमफ्राय माबा ना सारनाय माबानाय दैजों थाबायलाबायो जों दैमा सेरावसो दं नालाय बैयाव सोरबा दं आयौ अर सायदों नै माब्रै बावबा मोजांना बावबा मोदाय दंना बाव मोदाय दं ओइ जोंखौ मोदाय दंना नों सामब्राम गुफुर लाखाबाय अले सामब्राम गुफुरलै बानलु लानांगौ जादों दङनो नंमारगौथो सामब्राम गुफुर लाबोदों ओइ सोंदो नों लादोंना लायाखै गैयालै गैया रायजोफोर ओरैसो सोलिगासिनो दं आरो शुटिंआ दै नायनो दाबावथार सिनेमाखौ सयथिबो रुगुं होनबाथाय